खुलुमबाय रायजोफोर आङो बे भिडिअखौ सासे सुबुं गोमानायनि सायावहाय लाबोदों माने मिसिं जानानै दं आरोखि तामिलनाडु चेन्नाइआवहाय बियो बे जुन दाननि 4 तारिखनिफ्रायनो गोमानानै दङ आरो नोंथांमोन दा आं बिनि सायावहाय बे भिडिअखौ लाबोनाय जादों गोबांथार ससाइटिफोरा बा एसोसिएशनफोरा बे गोमानाय सुबुंनि सायावहाय भिडिअस बा फट'सफोरबो शेयार खालामखाबाय अब्लाबो आंखौ न'खरनिफ्राय खावलायहरनायलाय आंबो बेनि सायावहाय बे भिडिअखौ लाबोनाय जादों दा आं गिबियावनो नोंथांमोनखौ खावलायगोन जेसेबां हायो एसेबां नोंथांमोनहा बे भिडिअखौ शेयार खालामनानै होबानो जाबाय आरो आङो मोनसे सीसी केमेरा फुटेजबो नोंथांमोननो दिन्थिनाय जागोन बे भिडिअआवहाय मानसिया माबायदि थांनानै गोमाहैदोंबा कम्पानिनिफ्राय ओंखारनानै माबायदि थांदोंमोन बेखौ नोंथांमोन दा आङो बेनि डिटेल्सखौ खोन्थाग्रोनि जाय सुबुङा गोमादों आं बिनि फट'खौ स्क्रिनाव होगोन मोननैसो फट' आङो स्क्रिनाव होगोन मोनसेया मोजां ड्रेस गाननाय आरो मोनसेया दा जे कन्डिशनाव दङ नङा होमबा मानसिया गस्ला लांथिया कन्डिशनाव दङ दा माने लास्ट माने लोगो मोनदोंमोन जाहैबाय गोमाखांनायनि उनावबो हमथानानै दोनस्लाबनो हायाखै होननानै बुंदों दा बे गोमानाय जाथायाथ' बेल' नंला नङा होमबा नोंथांमोन गोबांथार जाबोबाय दा तामिलनाडु चेन्नाइआव जादों बे जाथाया जादों 4 जुन 2026 नोंथांमोन ओइदिनखालि गोमादों बे मानसिया माने बियो तामिलनाडु चेन्नाइ रातिनुपुर एसटी पेटार फल रयल्स एसटी पेटार फल रयल्स कम्पानियावहाय बियो खामानि मावनो होननानै थांदोंमोन आरो खामानिखौ मावदोंमोनबो जाहैबाय बियो नोंथांमोन खामानि मावनानै बियो माने बाहेरायाव ओंखारबोदोंमोन कम्पानिनिफ्राय बेनो जेनेबा 12ता 12:30 समावहाय बेनिफ्राय बे ओंखारबोनाया बियो बबेहाय थांखो ओंखारबोनानैनो माने बबेहायबा थांफ्लांबाय आरोखि बेनि सीसी केमेरा भिडिअ फुटेजखौ आं नोंथांमोननो दिन्थिनानै होगोन नोंथांमोनहा नुगोन बियो ओंखारलांबाय बेनिफ्राय फैफिननो रोङाखै आरोखि 4 तारिख खालि जादों आरोखि बियो टाइमिंसफोरबो दङ बे ओंखारलांनाया नोंथांमोनहा सीसी केमेरा फुटेज भिडिअआवहाय नुगोन टाइमिंखौबो आरो डेटखौबो 4 तारिख जुन 2026 बिथांनि डिटेल्स मुंखौ आं खोन्थानि बबेनिमोन बियो बाकुल बर' 47 इयार्स ओल्ड नोंथांमोन केयार अफ लहित बर' बिनिफ्राय गामिया जाहैबाय भिलेज बारांगाबारि पिअ कुसुबारि साब डिस्ट्रिक्ट तामुलपुर डिस्ट्रिक्ट बाक्सा आसाम पिन कड 781367 नोंथांमोन बिनि नेटिभ एड्रेसा बेनो आरोखि नोंथांमोन दा बिनिफ्राय न'खरनिफ्राय दा खोन्थाहरनाय बादिब्ला मानसिखौ बे 4 तारिख खालि गोमानायनि उनावहाय 6 दिनसो उनाव माने गावसिनिनो गामिनि सासे सुबुङा लोगो मोनदोंमोन जाहैबाय लोगो मोननानै बे गस्ला लांथिया फट'खौ खेबनानै हरदों बियो पुलिसफोरनो जानाय हरदोंमोन बेनिफ्राय पुलिसफोरखौ हमदों मादों होननानै कम्पानियाव बै फट'खौ हरबाय जाहैबाय हमनो मोनबाय माबाय होननानै दा बिनि उनावहाय नेक्स्ट डेआवहाय जे दिनावहाय खबर मोनदों मानसिखौ मोनबाय होननानै नेक्स्ट दिनावहाय सुपारभाइजारा कम्पानिनि सुपारभाइजारा बर'आनो बे बिथाङा न'आव खोन्थाहरबाय जाहैबाय मानसिया गैला गोमाफिनबाय होननानै दा बेखौ आं बुजिनो मोनाखै आरोखि मानसिखौ मोनखादोंमोनब्ला बा पुलिसानो हमदोंब्ला मानो केयार खालामाखै बा कम्पानियाव लाबोबायमोनब्ला बा लाबोआखैब्लाबो मानो बेखौ हरसे हरनैखौ मानो दोनथ'नो हायाखै न'खरनिफ्राय बा सोरखौबा लांनो थाखाय मानसि नांगौ होननानै बुंहरलायदोंनो दा बेफोरबायदि जानो नाङा आरोखि मानसिखौ मोनखाबायमोनब्लाथ' हगारनो नाङामोन जेरैखि जाया खानानैबाबो बा पुलिसनि आखायावनो दोनबाय थानांगौमोन नङाबा कम्पानि सिङावनो दोननो हायोमोन रिक्स लानायमोनब्ला आंनि बुजिनायावहाय मोजाङै दायित्व लायाखै जाय सुबुङा खिन्थाहरदों नङा होमबा मानसिखौ मोनबाय होननानै बिथांमोनहा रिक्स लायाखै आरोखि ओरैनो हगारफिनदोंबो जानो हागौ बा मानसिया माबा जादोंबो जानो हागौ नङा होमबा दा बेनिखायनो जेखि जादोला बेफोर सिंनि खोथा बेखौ गावसोर मिन्थिलायसिगौ आंनि भिडिअ बानायनायनि गुबै थांखियानो जाहैबाय जाहाथे नोंथांमोनहा बे भिडिअखौ जेसेबां हायो एसेबां शेयार खालामनानै बे गोमानाय सुबुंखौ बाकुल बर' बिथांखौ जोङो जाहाथे मोनफिननो हायो आरो नोंथांमोनहा जोंनि बर' लाइमोनफोरा चेन्नाइआवहाय गोबां दङ तामिलनाडुआव नङा होमबा नोंथांमोनहा जेरावखि नङा मानो हमथानानै दोन आं स्क्रिनाव न'खरनि नाम्बार होगोन आरो आंनि कन्टेक्ट नाम्बाराथ' बयनावबो दंखायो आंनाव नोंथांमोनहा कल खालामनानै खोन्थाहरनो हागोन जोङो रिस्किउ खालामनो नाजागोन जेरैखि जाया दा तामिलनाडुल' नङा हय बियो अबेबा दस्रा गुबुन स्टेटआवबो थांफ्लांबाय जानो हागौ बेंगलरफ्रावबो फैदों जानो हागौ बा आन्ध्रायावबो थांदों जानो हागौ बा केरेलाफ्रावबो थांदों बा
बुंनो हाया आरोखि बहाय थांदों थाङाखै नङा होमबा दा माने बे गिदिंलाबायनानै बहायबा थांफ्लांबायबो जानो हागौ बेनिखायनो मोनफ्रोमबो स्टेटआव थानाय जोंनि बर' लाइमोनफोरा बर' लाइमोन फंबाय बिनानाव नोंथांमोनहा जुदि जेरावखि नुसोना मानो बेखौ अननानै प्लिज हमथानानै दोन आरो बिनि सर्ट भिडिअ बा फट'सफोर इमिडियेट लानानै न'खरसिम दैथायहर नङाबा आंनिसिम दैथायहरनो हागोन नोंथांमोनहा दा आं बेखौनो बयनिसिमबो गुरैयै खावलायनानै दिनैनि बे भिडिअखौ दोनथ'बाय रायजोफोर गोजोन्थों थेंक इउ